बर'आ गाहाय आसामनि दैबानानि थासारिया दिनै एसे खमायदों। भुटाना करिसबु दै मोब्लिब मावबिथांखिनि दै एंगारना होनायनि जाहोनाव बरपेटा, नलबारि, बाक्सा, चिरां, कक्राझार, धुबुरी आरो दक्षिण सालमारा जिल्लानि दैमाफोरनि दैनि बिबाङा मैया एसे बारायदोंब्लाबो दिनै दैमाफोरनि दैनि बिबाङा आगुनि सीमायावनो दङ। अब्लाबो भुटान हादोरा एंगारना होनाय दैनि सीमाखौ नोजोर लाखिनायजों लोगोसे गाहाय आसाम जिल्ला गंनैसोआव जानो हाथाव जेखिजाया थासारिनि मोगा-मोगि जानो हानाय एनडीआरएफ आरो एसडीआरएफ आ साखाफारा जानानै दङ। जोंनि बाक्सा जिल्लानि रादाबगिरिया मिथिहोनाय बायदिब्ला भुटाननि करिसबु बान्दोनिफ्राय दै एंगारना होनायनि जाहोनाव बेकि दैमानि बिस्पानियाव मैया मोनाबिलि समसिम दैनि बिबाङा खायसे बांदोंमोनब्लाबो दासान्दि दैनि बिबाङा आगोलनि सीमायावनो दङ। बेथिंजाय हादोरसानि दैबानायाव मोन 18 जिल्लायाव गं 700निबो गोबां गामिया खहा जादों। 1,95,000निबो गोबां सुबुङा दासिमबो थि नङै बादायावनो दङ। दैबानायाव 34 लाखनि गोबां सुबुङा खहा जादों। बेराफारसेथिं चिरां जिल्लानि दैबानानि थासारिया एसे खमायदोंब्लाबो दासिमबो गं 7 गामिया बानाजों लोमसावनानै दङ। आइ, मानास, सिकाझारा, नांगलभाङा, कानामाक्रा बायदि दैमानि बांनाय दैया 18,000निबो गोबां सुबुंजों लोगोसे 5,000निबो गोबां हेक्टर आबाद फोथार खहा खालामदों। बेथिंजाय धेमाजि जिल्लायाव दासिमबो गं 183 गामिया बानाजों लोमसावनानै दङ। जोंनि रादाबगिरिया मिथिहोनाय बादिब्ला जिल्लायाव सियां, ब्रह्मपुत्र, गाय आरो जियाधल दैमानि बांनाय दैयाव 4,000 हेक्टरनिबो गोबां आबाद फोथार खहा खालामदों। दिनैनिफ्राय आसाम बिधानसभानि गोलोम बोथोरनि जथुमाया जागायो। सप्तासे हमनानै जानो गोनां बे जथुमायाव गिबि दिनाव दिनै सोंलुनि फिननाय जायगायावनो होनायजों लोगोसे बिधानसभानि मासिगिरिया सदननि खामानि दामानि बोसोनगिरि समितिया लिरथायखौ रायजोआरि खालामो। अब्लाबो गुबुन गुबुन अध्यादेश, लिरथाय बिधि बायदिखौ दैखांनाय जायो। बे जथुमानि समाव आसाम कर सोदांनाय बिल, आसाम मोब्लिब मासुल सोदांनाय बिलखौ हमफानानै खमैबो मोन 11 बिल आरो गं 3 बोसोरारि लिरथाय दिखांनायनि मिजिं दङ। दिफु हाजोआरि देहा फाहामसालि फरायसालिमाया फैगौ 30 नबेम्बरनिफ्राय सावस्रि सिबिथाय आरो फैगौ 5 दाननि गेजेराव फोरोंनाया जागायगोन। सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया बे खोथाखौ फोसावो। दिफुनि गोदान हाजोआरि देहा फाहामसालि फरायसालिमानि सेराव खुंनाय हाग्रा फोरबोनि हाबाफारियाव बाहागो लानानै श्री शर्माया लोगोसे बुङोदि फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय देहा फाहामसालि फरायसालिमानि बिबुंगोरा आरो बिबुंगिरिफोरखौ थिसननाय खामानिया जागायगोन। बेथिंजाय 3थि आरो 4थि थाखोनि मासिनि थाखाय फोसावनाय एडभार्टिसमेन्ट बादियै 50,000निबो गोबां हौवासा हिन्जावसाया आर'जलाइ खालामदों होननानै बिथाङा फोरमायदों। बिथाङा बुंदों दि बे मासिफोरनि थाखाय लिरनाय आनजादा खालि दिफुआवल' खुंनाय जागोन आरो अरेल आनजादा जायगायारि राव रोंनाय बिजाथिनो सिगांग्रो खाबु होनाय जागोन होनना मन्त्रि बिथाङा फोरमायो। गुवाहाटीआव फैगौ बोसोरनि जानुवारि दानाव 3थि खेल' इन्डिया जुब क्रीड़ा महोत्सव खुंनाय जागोन। दिसपुरनि जनता भवनाव मैया गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि आफादगिरियाव बेनि सायाव मोनसे सावराय जथुमायाव बाहागो लानानै बे बादायलायनायखौ जाफुंहोनो थाखाय हादोरसा सोरखारा गासैबो रोखोमनि थांखि आजावगोन होननानै श्री सन'वालआ बिबुंथि होयो। गिबि मन्त्रिया बे गेलेमु बादायलायनाय जानो गोनां गेलेमु बिथिङाव गोनांथि जानाय बेसादफोरखौ थाबैनो थि लाखिनो बिफाननो बिथोन होयो। बेजों लोगोसे बे बादायलायनाय खुंनायनि थाखाय मोनसे गोजौ थाखोनि आफाद दानानै गेलेनायाव लोगोसे गोनां गासैबो राहा आजावनो बिथाङा बिथोन होयो। मुंख'नो हायोदि बे बादायलायनायाव हादोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 9,000 गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन। भारतारि अख्रां गाथोन बिगोमाया सिलचराव मोनसे ग्रीनफिल्ड अख्रां गाथोन बानायगोन। अख्रां रोगाथाइ दप्तर बिबानाव थानाय मिरु मन्त्रि हरदीप सिंह पुरीआ मैया लकसभायाव फोसावनाय बायदिब्ला अख्रां गाथोन बिगोमाया बे अख्रां गाथोनखौ लुनायनि थाखाय जरिब खालामनायनि थांखियै हानि सोमोन्दै खारिथि नागिरनानै बावैसो आसाम सोरखारजों लोगोसे सावरायज्लायदों। गुवाहाटी आरो इम्फलाव गोदान टार्मिनेल भवन लुनाय, लीलाबारी अख्रां गाथोनाव गोदानै कारपेटिं खालामनाय।